आं सानो सिमा बारायनायनि गासै हाबाफारिफ्रा बेनि बहुत सिगांनो जाफुंगोन होननानै आं सानो। साब्बायस दे आमाय इउजि जोबोद गोजोननाय थाबाय। 2025 मायथाइनि सिगाङाव जुदि बिटिआरआव हाबसनमारो जोंनि नन बिटिआरनि जायगा एरियाफोरा थारैनो जोबोद गोजोननाय मोनगोन। सोमोन्दोआव खिन्थु आमायानो जामारो दै इउजि सारखौ आङो ओंखायनो आमायखौनो डाइरेक्ट होनखाबाय आङो। स' जोबोद गोजोननाय मोनबाय। स' बिटिआरआव हाबमारोबा नोगोद मोजां मोनगोन आरोखि। खारन जोंना लामा सामा नोगोद गाज्रि अबस्थायाव दङ दायो। बिटिआरआव हाबबा एसेबाबोथ' मोजां अबस्था जागोन। ओंखायनो स' गोजोननाय मोनदों गोसोखौ। आमाय इउजि मिनि थेंक्स। जोबोद गोजोननाय मोनबाय। नोंथांनिसिम जोबोद साबायखर। 2025 मायथाइनि सिगांनो जुदि बिटिआरआव हाबमारोब्ला खिन्थु नाथाय हाबाबा खिन्थु जोबोद दुखु मोनगोन जोङो। स' बेबो इलेक्सननि जाल साजिबा जानाय नङा खिन्थु थारैनो हाबमारबा मोजां जागोन। जोंनि नन बिटिआरनि मानसिफोरा जोबोद खस्थ'आव दं। ना लामा ना न' बां ना दै पानि नैबेनि जा सुबिदा जगार पातिफ्रा नोगोद गाज्रि। सरकारनिफ्राय जिखुनु मोनसे सुबिदाथ' मोनगोन बेनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय। आरो स' गाइस आं मोननै टपिकनि सायाव फैदों दे गाइस दिनै। स' मोनसे टपिकआनो जाहैबाय बै फौसावलिया सेंग्रा जिहेथु मैयासो साब्रै रुंसारि जालांबाय एक्सिडेन्टआव। स' बाइकआ इन्जिन गोनां बुस्थु जेसां सायो एसांनो खारो। थाव गोनां बुस्थु इन्जिन बुस्थु दै। स' बेखौ दुगा देखायना खुनु लाब गैया। बेखौ थैदों मोजाङानो जादोंसो होनना बुंनांगोन। खिन्थु गाव थैदों लोगोसे बाय हाजार मानसि लांफागोन नैफोरबायदि दुथां जाम्बा साइस मानसिफोरा जाम्बाखौनो होनांसिगोन इसोरखौ। स' दुगा सकजों देखायना जेबो लाब गैया। जोंबो बाइक सालायो जोंबो गारि सालायो खिन्थु जोङो लिमिटाव सालायो। लिमिट क्रस खालामना जेबो लाब गैयाथ'। नों देखायना मा मोनगोन? नोंहा देखायना जेबो लाब गैया। नोंहा खहासो जायो न'खर फारसे। स' दा आं नैखौनो बुंनो थांदों बेखौ दुगासो होननांगोन। दुगाजों लोगोसे मालायखौबो लांफानाय बुथारफानाय। स' देखायना जेबो लाब गैया। नोंहा दा नोङो थैबाय नों रुंसारि जालांबाय नोंहा बिन्दास नोङो गोजौआव थांबाय। नोंनि न'खरनि मानसिफोरखौसो नोङो दुखु होलांबाय दायो। स' बहुद दुखु जायो न'खरनि मानसिफ्रा। ओंखायनो बुब्रं बाब्रां बै बाइक साखावग्राफोरखौबो बुंदोंलै आङो हाजारखि दुगा देखायाथों मानो जेबो लाब गैया। नोङो बायसान्सआव एक्सिडेन्ट जानांबा गम मोनगोन मिथिबायना। ओंखायनो थांना थानो गोसोब्ला बाइकआ थावनि बुस्थु गारि होननाय बुस्थुफ्रा र' होनबा थाथ'ग्रा बुस्थु नङा। ओंखायनो एसे कन्ट्रलाव सालायनांगौ आरोखि ना। खुनु देखायना लाब गैया दै। देखायना खुनु लाब गैया। नोंहा लससो जागोन आरो खहासो दं नोंहा। मालायखौ देखायनाय माने नोंहा खहासो। थ' गारि सालायो मोजां सालाय फंबायमोन आरो बिनानावमोन। बि सेफ केयारफुल। गावनि लाइफखौ गावसो नायो। गावनि जिबनखौ गावसो धंस' खालामना लानाय जागोन। जेसां साब्रै एसां खारोब्रा बाइकआलाय इन्जिन गोनां बुस्थु ना थाव जानाय बुस्थु। जेसां सायो एसां खारो मेमरायलायनाय ना मा होनो। नों बेखौ आरो र' होनना बुंबाबो नोङो ब्रेक गाबाबो नोङो थाथ'ग्रा बुस्थु नङा। गियान गोनां बुस्थु नङा बे मिथिबायना। नैबे बैग्यानिक सिस्टेमेटिकफोरखौ नोंसोरो बेखौ गियान लाग्रा बुस्थु नङा मिथिबायना। र' होनना बुंबा जे बे दम थाद'गोन नैबेबायदि नङा। ओंखायनो बि केयारफुल माने मोजाङै सालायनो नाजा आरो न'खरावबो जाहाथे हानि दा खालामलां। स' नोंसोरथ' मैया स्पट डेट जाबाय साब्रै दै दुखुनांथाव आरोना। स' नोंसोरखौ बिदि थैनो थाखाय उन्दैनिफ्राय गोरलै गोरलामनिफ्राय नोंसोरखौ फेदेरबाय फोलावबाय बिमा बिफाया। दा नोंसोरो दा जवान बैसो जाफुनाय समावसो नोंसोरो साख्रि मोनहांहां अबस्थायावसो नोंसोरो गावनि जिबनखौ धंस' बरबाद बानायना लाबाय। स' बिमा बिफाया गोबां आसा हांमा थालांबाय नोंसिनि सायाव। स' जोंना इउजि ब्रह्म आमाया बिटिआरनि बिसय बिसेस खारन लाना फैदों। स' बेखौ ससे क्लिप्सखौ खोनालांदो मा सावरायदों। जोंनि आउट अफ बिटिआरआ डिस्ट्रिक्ट वाइस माला सोसनगोन हाबसनगोन नैखौ 2025 मायथाइनि सिगांनो हाबसनगोन होनना बुंदों आरोना। स' बाथ्राया थारना असैथो खोनासंलांदो अब्ला ना मा होनो।
खोनासंदो बेयो जोबोद गोख्रै खारगासिनो दङ बिटिसिआव 60टा जे 60सा MCLA बानायनायनि जे मोनसे थांखिमोन बे आंनि बिफान वेलफेयार अफ बडलेण्ड डिपार्टमेन्टआ बेखौ माने मावफुंगासिनो दङ आरो बे लासै लासै पार्लियामेन्टआव एक्ट अफ पार्लियामेन्ट जानाय लोगो लोगोनो 60 सोद्रोमानि जे काउन्सिल बेखौ दानायनि हाबाफारिया जाफुंगोन आरो 60 सोद्रोमा माने जोङो कनस्टिटुवेन्सि बारायनांगोन लोगो लोगो सिमा बारायनायनि हाबाया लोगोसेनो जाफानांगोन आं सानो सिमा बारायनायनि गासै हाबाफारिफ्रा 2025 मायथाइयाव काउन्सिलनि जि इलेक्सन जानो थांगासिनो दङ बेनि बहुद सिगांनो जाफुंगोन होननानै आं सानो लोगोसेयैनो NDFBनि केडारफोरनो रिहेबिलिटेसन आरो एक्स ग्रेसिया बेफोर गासैबो फ्राय दिनैहाय माने फ्राय 60%नि बारा जाफुंगासिनो दं माखासेखौ जों मावगासिनो दं टेकनिकेल माखासे असुबिदा मोनसे गोरोबथाखौ जाफुंहोनो थाखाय बहुत बोसोर नांगौ नाथाय जोंनिफ्राय दिनै रायजो राजाफ्रा 2 बोसोरावनो मावफुंजोबनांगौ होननानै दाबि खालामदों बे असम्भब 2 बोसोराव खुनु गभर्नमेन्टआ मावफुंनो हाया आसाम सुक्ति जादोंमोन 1985 मायथाइयाव खिन्थु दिनै 2023 मायथाइसिमाव बेसेबां बोसोर थांखो बे बोसोराव दिनै आसाम सुक्तिया मावफुंजोबनो हायाखै नाथाय जों जेसेबां हायो गोख्रै मावनो नाजादों एक्स ग्रेसियाखौबो होनो नागिरदों आरो जेसेबां सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जि एक्ट अफ पार्लियामेन्टआव पास जानो गोनां 4-5 जि बिथां माने आयदा दङ बेयो हयतोबा बे लकसभा इलेक्सननि आगोलनो गासिबो क्लियार जाजोबगोन माखासे स' लाभ इउ अल माय डियार फ्रेन्ड अल माय साबस्क्राइबार स' जय हिन्द जय भारत बन्दे मातरम जय बर' हारिनि फेग्रा मुवा बेसादनिफ्राय अरायसम गोजानाव था जय बर' हारि